मोसानायनि देंखोखौ दामनो सानदों। जाथ'सिगोन दिनै मोजां खोनादों मोजां दामगोन आसा फारिदों आरोबाव नोङो बे खामाव बारखोनाय देंखोखौ दामबावसै जाथ'सिगोन र' नों गावनो मिथिदों दा एसे गेजेराव खेबनै सिरिबाय ने जेबो नङा अरजाया हो ओंखायनो सेरजा हुनायाव बे बोरलाया एसे रेडिनो बेयाव लानायाव जायखिजाया मोजां खोनादों नोंहा फोरोंगिरिया सोरमोनलाय सेरजानि फोरोंगिरि सार फोरोंगिरिया आं फार्स्टआव आंनि लोगोफोरजों सोलोंग्रोदोंमोन खोरोमदाव बसुमतारी होननाय बिनि उनाव माने बेसिकखौ आङो खोरोमदाव बसुमतारीजों सोलोंग्रोदोंमोन बिनि उनाव बिजनीनि बिनय सारजों सोलोंनाय जादों साबायखर थाबाय जोंहा जायखिजाया सोलोंथायाव जोंनो फोरोंगुरु नांगौथ' जेब्लाबो फोरोंगिरिखौ गोसोखांनांगौनो जायखिजाया मोनसे बिद्दाखौ बाहायनायनि सिगां गोसोजों गोसो उनावसो बे बिद्दाखौ इउज खालामनांगौ बाहायनांगौ ने दायो लास्ट नोंनिफ्राय नोंनो जोबथा जानोसै नामा सासे दंबावो जोबथानायाव दायो नोंखौ आं खावलायो बैथिं नायबाय थाग्रा अडियेन्सफोरा गोजोननाय जायखिजाया दोंसे मेथाइ दामनांगौ नोङो बै रायजो राजा नायग्राफ्रा जाहाथे गोजोनो देसाय
जाथ'सिगोन फिननाय लेखा दामनायनि थाखाय साबायखर थाबाय दैजि ब्रह्म बिनानावनिसिम जोबोद